खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ गसाइगाव महकुमा बेंगिरिनि मावख'सालियाव दुंहाव थासारि। गोबां रिकारिं दोनग्रा सुबुंफोरा थार बिजिरनाय मोननांगौनि महकुमा बेंगिरिनि मावख'सालियाव हिन्जाव हौवा सुबुंनि होंगो दोंगो। कौटि कौटि रांनिबो गोबां रां जानायनि अजद रिकारिं दोनग्रा रायजोनि गसाइगाव सरिपारा गामिनि कन्दिसन नार्जारि मुंनि सुबुङा दा आसाम बहुमुखी समबाय समिति लिमिटेडनि सासे एजेन्टआ सा 900 सुबुंनिबो बारा सुबुंफोरनिफ्राय 5 कौटिनिबो गोबां रां खांनानै जानायनि अजद सोराङाव फैदों। रां दोनथुमनाया मोननांगौ सम जाब्लाबो रां गरसेबो होआखै कन्दिसन नार्जारिया। मावख'आ बन्द जाबाय, सरकारा बन्द खालामबाय बायदि बुंनानै रिकारिं दोनग्रा सुबुंफोरनो दिनैसिम गरसेबो रां होयैनि अजद दैखांदों रायजोफोरा। बर' बिजोंजों फरायनानै जाफुंसार जादों सासे बर'नि फिसाया। बर' बिजोंजों फरायनानैबो जे सासे जाफुंसार सुबुं जानो हायो बेखौ फोरमान खालामदों सासे बर'नि फिसाया। बिश्वनाथ जिल्ला गहपुर हालामनि सिङाव थानाय आलुपारा पन्चायतनि गामि सनाजुलिनि थागिबि सुनिल बरगयारिनि फिसाज्ला जोहोलाव बरगयारिया बर' बिजोङाव फरायनानै दिनै आसाम सरकारनि सिङाव थानाय फाइनान्स डिपार्टमेन्टआव साख्रि मोनबाय। बरपेटा र'डआव पिस्तल दिन्थिना रां लुथिनो नाजाना गुलि गावदों। SBI CSP सेन्टाराव बाइकआव हेलमेट गानना फैनाय सानै दुथाङा पिस्तल दिन्थिना 3 लाख रां लुथिनो नाजायो। मोनाबिलि समाव CSPआव बाइकआव हेलमेट गानना फैनाय सानै दुथाङा हाबनानै पिस्तल देखायना रां लुथिनो नाजानानै गुलि गावो सानै दुथाङा। उनाव साखाथिनि सुबुंफोरा नुनानै सानै दुथांनि गेजेराव सासे दुथांखौ हमो, गुबुन सासेया खारखोमानो हायो। हमजानाय दुथाङा कामरुप जिल्ला हाज' आदाबारिनि फजल हक होननानै सिनायथिनाय जादों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जलाइसरि समबाय समिति लिमिटेडनि बिसायख'थिया थांनाय 29 मेयाव जानानै थांदोंमोन। गासै BPF दोलोनिफ्राय 15, UPPL दोलोनिफ्राय 15, BJPनिफ्राय 14 आरो सासे उदां बिजाथिया बिसायख'थि गेलेदोंमोन। बिनिनो मैया बिसायख'थिनि फिथाइखौ फोसावनानै होयो। बे बिसायख'थिनि फिथाइखौ फोसावना होनायाव UPPL राजखान्थि दोलोआ गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरखौ फेजेननानै गासै 15 बिजाथिफोरा देरहासार जानो हादों। गुवाहाटीआव फिन सासे आइजोनि गोथै देहा मोनदों। सासे आइजोनि गोथै देहाखौ बक्सिङाव मोननाय जायो। बे जाथाया गुवाहाटीनि लालुंगावआव नुजाथिदों। बासन्ती बैसो मुंनि सासे आइजोनि गोथै देहाखौ बक्सिङाव मोननाय जायो। बे आइजोखौ सोर मानि थाखाय बुथारना बक्सिङाव सोना दोनदों मिथिनो मोननाय जायाखैब्लाबो आइजोनि फिसाय राजु बैसोआ खारखोमानानै दं। बे जाथायनि सायाव पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।